गुड मर्निं आरो जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। गोबां मानसिफ्रा गोबां गोरोन्थि बुजिगासिनो दङ नङा होमबा? स' आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै क्लियार खालामनानै होगोन। मिथिबायना लोगोफोर? आं दिनै लाइभ फैदों। आं दिनै नोंथांमोननियाव बे भिडिअआ इडिट गैया। मिथिबायना लोगोफोर? बे भिडिअआ इडिट गैया। बेवहाय खुनु इडिट खालामनाय जाया। डाइरेक्टलि लाइभ फेस टु फेस आं नोंथांमोनजों डाइरेक्टलि फेस टु फेस फैदों। आं बेयाव क्लियार खालामनो नागिरदों मोनसे बाथ्रा। माखासे सुबुंफ्रा बेवहाय गोबां गोरोन्थि बुजिगासिनो दं। मिथिबायना? गुड मर्निं। अके, गुड मर्निं। थेंक इउ स' माच। माखासे सुबुंफ्रा गोबां बेखौ गोरोन्थि बुजिगासिनो दङ। बै गोरोन्थि बुजिनायखौ नोंथांमोना मोनथिनांगोन। आंनि स्टेटास बा आंनि केपासिटि। मिथिबायना? स' लोगोफोर, आसामनि बाहेराव गोबां रायजो राजाफ्रा खामानि मावनो थांदों। बिनि खेथ्रआवहाय नोंथांमोना माखासे आसामनिफ्राय बा जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोरनिफ्राय मदद लुबैदों। बे खेथ्रआवहाय नोंथांमोना आंनाव कल खालामहरो। अके, हरनि 11टा 12टा बेलागै कल खालामो। आं बेयावहाय मालाबा समाव सिरि मोनबा आङो बिजि नङाब्ला हरनि 12टाबाबो 11टाबाबो पिक खालामो। बेवहाय रावबो पिक खालामा होननानै बुंनो हानाय नङा। बाट आं जुदि बिजिबा आं डाइरेक्टलि दाननानै हरखायो। बाट आंनि केपासिटि, आंनि स्टेटास दायो बेयावहाय सावरायनो फैदों। मानसिफ्रा सानो आं कट गानबाय आरो ब्लेजार गानबाय, ब्लेजार कट गानबाय, आङो टाइ गानबाय। बेवहाय जे बे टाइआ आर'नाइनि दै, बे आर'नाइनि जोंनि बर' हारिनि टाइ। बेखौ आंनो सासे मादैया हरदोंमोन, जायखौ नोंथांमोना मिथियो। अके, स' बेहाय मानसिफ्रा सानोखि आं बेयाव कट गानबाय, ब्लेजार गानबाय, टाइ गानबाय, आं बिराद गोजौ लेभेलनि थांबाय। गोजौ लेभेलनि थांबाय, बिथांनिफ्राय माबा मोनसे एसपेक्ट जोङो खालामनो हागोन। रां रुपानि सायाव, ओरैबायदिनि सायावहाय जे ओरैबायदि सरकारनिफ्राय ओरैबायदि मोनगोन। आरे भाई, आं पलिटिकेल नङा, पलिटिकेल पार्टिनि नङा, आं बेवहाय खुनु लिडार नङा। मिथिबायना? आं जास्ट खौरां माखासे ओरैबायदि इनफरमेसनखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दैथायनो नाजायो। जायहा मानसिफ्रा प्रब्लेम फास जाना दङ, बैसिनि प्रब्लेमखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव रायजो राजाफोरनि सायाव देखायनानै, बाय जायफोर लिडारफोर दङ, जायफोर मदद खालामनो हाथावना सुबुंफोर दङ, जायफोर लिडारफोर दङ, जायफोर जोंनि बर' हारिनि लिडार, आरो बैसोर लिडारफ्रा आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनानै नोंथांमोनखौ मदद खालामहरनो हागोन बायदि साननानै जों भिडिअ पिक खालामगोन, आपल'ड खालामगोन। मानो होनब्ला बे लिडारफ्रा गासैथिंबो बबे जायगायाव मा जादों बेखौ मोनथिजोबनो हाया आरो बेखौ कालेक्सन खालामजोबनो हाया। बेवहाय सासे सुबुं बा अबेबा मोनसे माखासे मानसिफोरनि खामानिनिबो गोनांथि थायो। जाय खामानिखौ आङो बेवहाय नोंथांमोना आंनो भिडिअ हरदों आरो बिनि उनाव बेखौ आपल'ड खालामदों। नोंथांमोना बेयाव भिडिअ हरबाय, आं आपल'ड खालामना होबाय। बेवहाय आंनिसो नेट पेक थांदों, नोंनिथ' नेट पेक थाङाखै। आरो आंनिसो समय थांदों नोंजों रायज्लायनाय, भिडिअ इडिटिं खालामनाय, भिडिअ आपल'ड खालामनाय, आरो बिनि गेजेराव टाइम होआखै होननानैबो माखासे सुबुंफ्रा बुङो। मा हिसाबै बुंनो हाखो? आरे भाई, बेयावहाय रावबो आंनो जेबो होनो थाङाखै। बाट आं बेवहाय आंनि फारसेनिफ्राय आं गोसो जानानै बे खामानिखौ मावनाय। आरो बिनि गेजेराव आंनि नेट पेक, आंनि समय थांदों, आरो बिनि गेजेरावबो आं नोंसिनि थाखाय जेबो खामानि मावाखै बेबायदि बाथ्रा बुंनो बोरै अधिकार, माबोरै हायो? बै बे नेट पेकखौ बहानिफ्राय मोनखो? नोंथाङाथ' होआखै आंनो नेट पेकखौ। बेवहाय 2GB 3GB फाइल थायो नेट पेक, बेखौ भिडिअ आपल'ड खालामनांगौ HD थायो। बेवहायथ' नोंथांमोना आंनो होआखै। बे आंनि पार्सनेल, आंनि रां, आंनि बे जाय नेट पेकखौ आङो गारनो गोनां जादों। नोंथांनि भिडिअ हरबाय, वाट्सएपआव बास हरबाय, बास बिन्दास। बेवहाय आंसो प्रब्लेम दंसै दा, नोंथांमोननि भिडिअखौ आपल'ड खालामाबाथाय प्रब्लेम जागोन नङा होमबा? स' आं बेखौ साननानैनो आं आपल'ड खालामना होयो। दा बेयाव आपल'ड खालामखांनायनि गेजेरावहाय रायजो राजाफ्रा नुबाय, आरो बिनि गेजेरावहाय लिडारफ्रा नोंथांमोननो मदद होआखैब्ला बेथ' आंनि गोरोन्थि नङाना। बिथांमोना मालाय इलेक्सननि थाग थियारि खालामगासिनो दङ। नोंथांमोना बबे जायगायाव मा जाना दङ, सरकारानो मदद होगासिनो दं, आसाम सरकारानो मदद होगोन, बाट आसाम सरकारानो मदद होगोन होननानै जुदि मददखौ मोनहैयाखै नोंथांमोना, अब्ला बेवहाय आंनि मा दाय दङ? बेयावथ' आंनि खुनु गोरोन्थि गैयाना, नङा होमबा? आंनि बेयाव खुनु गोरोन्थि गैयाना। नोंथांमोननि भिडिअखौ हरदों, आं बेवहाय आपल'ड खालामना होदों। बेवहाय आंहा खुनु रिस्क गैबावला जे बेवहाय नोंथांमोना मदद मोना बेथ' आंनि खोथा गैयाना। आंथ' लिडार नङाना। अबेबा मोनसे माहाजोन ओरैबायदि रिसार्च पार्सनथ' नङाना आङो जे आङो बेवहाय नोंथांमोना भिडिअ हरबाय, खामानिया जाबाय, तामाम, जे मदद मोनथारसिगोन नोंसोरो। भिडिअ हरबाय आंनो, आरो बिनि गेजेराव तामाम, खामानिया जोब्बाय, नोंथांमोना मदद मोनथारसिगोन। आरे भाई, आंनाव एसेबां बिदि स्टेटास गैया, आंनाव एसेबां बिदि पावार गैया ब्रादार। आङो मोनसे खामानि मावनो नाजादों आंनि नोजोरजों।
आरो बिनि गेजेराव नोंसिनि भिडिअ हरनायखौ आं आपल'ड खालामनो नाजादों मिथिबायना आं बेखौ नोंसिनि गेजेराव आङो आपल'ड खालामनो नाजादों आंनाव एसेबां पावार गैया ब्रादार दा जायफोर माहाजोन जायफोर केपासिटि गोनां जायफोर पावार गोनां नोंथांमोनखौ नायाखैनोब्ला आं मा खालामनो हानो जायफोर मानसिफोरखौ बिथांमोना सिनायदों बैसोरनोल' मदद हरदों आं मा मिथिगौ बेखौ बिसिनि खोथा ना आंलाय मा मिथिगौ बेखौ हो दा बिथांमोना गेजेर गेजेर अबेबा जायगायाव माने बेरायहैदों मालाय गावजों गाव नारथ्रोलायगासिनो गावजों गाव फाइटिं खालामलायगासिनो बैबे पार्टिजों बैबे पार्टि फाइट जालायगासिनो नांलायगासिनो खमलायगासिनो दं आरो नोंथांमोननि प्रब्लेमखौ रावबो बुजिनो थाङाखै आरे भाई आं दा लाइभआव दङ बेयाव खुनु इडिट गैया आं डाइरेक्ट बुंखादों बेयाव इडिट गैया दा बिथांमोना जेबो रेसपन्सिबल लानो सानाखै बिथांमोना नोंसिनि कालेक्सन नाम्बार आं जेसेबांखिनि डिटेल्स हरदोंमोन बेखौ आङो हरबाय जाय मानसिफ्रा बिदोंमोन दा बिथांमोना नोंसिनिसिम मदद दैथायहरनो हायाखै दैथायहराखैबा गावसिनि फारसेबो मदद हराखै बेयाव आंनि मा गोरोन्थि दं दे बुंदो आंनि मा गोरोन्थि दं बेवहाय नोंथांमोना भिडिअ हरबाय जे बेवहाय लोगो लोगोनो मदद मोनगोन बेथ' जानो हायाना अरे मा हिसाबै जागोन नोंथांमोना आंनि स्टेटासखौ मिथिया नामा आंबो सासे नोंसोर बायदि सुबुं जाय लेभेलाव आंबो स्ट्रागलिं खालामगासिनो दङ नाजागासिनो दङ बेटार खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि रायजोनि लाइफखौ नोंथांमोना भिडिअ हरदों जायफोराव नोंथांनाव प्लेटफर्म गैयामोन बै प्लेटफर्म नोंथांमोनानो बानायना होदों बै प्लेटफर्मावनो नोंथांमोननि भिडिअखौ आं आपल'ड खालामना होदों जाहाथे नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै रायजो राजाफोरनि माखासे लिडार दैदेनगिरिफ्रा नोंथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो बाट बिथांमोना दा नोंथांमोननि सुलुक जेबो लायाखै बिथांमोना आंजों कन्टेक्ट खालामनानै नोंसिनि खबर लायाखै आं मा खालामनो बिथांमोनखौ कल खालामबाबो बायो बबावथ' पिक खालामगोन जोंनि कल पिक खालामाना दा आंखौ बुंनानै आंखौ बे हर गेजेराव कल खालामनानै नोंसोर माने केयार खालामा मा खालामा बिदि कल खालामनानै बुंहरनानै मा लाब मोनगोन आरे भाई आं बेवहाय नोंजों बिदि बखिजानो बा नोंजों बिदि बुंजानो आं बेवहाय थायाखै मिथिबायना नोंथांनि भिडिअखौ फैदों हरदों आरो बे भिडिअखौ आं आपल'ड खालामना होदों मिथिबाय बिनि गेजेराव माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा बेखौ खोन्था बेयाव मदद होआखैब्ला आरे भाई बे मददा आंनिफ्राय फैयाथ' मददा सरकारनिफ्राय फैगोन आरो बिनि गेजेराव जोंनि पलिटिकेल लिडारफोरनिफ्राय बिसोर जुदि गोसो जायोब्ला जोंनि लिडार पलिटिकेल लिडारजों जोंनि अर्गानाइजेसन आफादफोरनि लिडारफोरजों फैगोन बाट बिथांमोना जेबो केयार खालामाखै जेबो नोंथांमोननि सिगाङाव जेबो संबिजित खालामाखै नोंथांमोननि जेबो इनकुइरि खालामाखै एनालाइज खालामाखै नोंथांमोनखौ बोरै मदद होगोन आरो बिथांमोना सानना थाबाय आसाम सरकारानो मदद होगोन बिनि गेजेराव नोंथांमोननिफ्राय हेल्पलाइन नाम्बार होबाय माखासेखौ भेरिफाइ खालामबाय माखासेखौ भेरिफाइ खालामाखै हो मा बिसोर मानसिफ्रा गोरोन्थि बुजियासै बिथांमोना गावनि नाम्बारखौ होनांगौ ना न'नि नाम्बारखौ होनांगौमोन आरो आं बुंनायावबो बिथांमोना बारा बुजियासै बिथांमोना एजुकेटेड नङा आनएजुकेटेड पार्सन बिथांमोननि प्रब्लेमखौ जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफ्रा बुजिनांगौ आरो भाई बिथांमोना बुजियाखैब्ला आंनिथ' दाय नङाना ब्रादार आंखौ बुंनानै मा लाब मोनगोन आंथ' भिडिअ आपल'ड खालामना होबायना बेथ' सैथो नोंथांमोनाथ' लाजिया फांजिया भिडिअ बानायनानै आंनो हरबाय बै भिडिअखौ आं नोंथांमोननो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय आंनि बे बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेलावहाय हो बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेलावहाय आं आपल'ड खालामना होबाय दा बिथांनि बेनि गेजेरावहाय नोंथांमोनखौ मदद खालामग्रा रावबो गैया रावबो जेबो सुलुक खालामा इट्स नट माय फल्ट इट्स नट माय माबाना आंनि दाय नङाना बेयावहाय आंथ' नोंसिनि थाखाय टाइम होबायना नेट पेक होदों आंनि भिडिअ खालामनाय इडिट टाइम होदों हो नोंजों रायज्लायदों माबोरै जामारदों माबोरै सिचुएसन जामारदों सोरबा नोंसोरनो बिदि टाइम होदों नामा आरे भाई नोंल' नङाना रायज्लायग्राया गोबां मानसिफ्रा आंनाव कल खालामो रायज्लायो मिथिबायना बिसिनि आं माखासे समाव फनखौ दानहरबाय थानो गोनां जायो एफाग्राब मानसिफ्रा माने माबा खालामनाय नङाना मिथिबायना स' बिनि गेजेरावहाय आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों लोगोफोर प्लिज आंनि स्टेटासा एसेबां गोजौ नङा लोगोफोर नोंथांमोना अनदों बे नोंथांमोना जेसेबांखिनि अननाय बेनो बिनिफ्राय गोजौ लेभेल थाङाखै मिथिबायना नोंथांमोना बुङो ओरैबायदि मानसिजों इन्टारभिउ ला ओरैबायदि मानसिजों इन्टारभिउ ला बाट आं इन्टारभिउ खालामनो सानो बिथांमोना टाइम होआब्ला गावबागाव फेसबुकनि पेज खुलिना लादों गावबागाव पलिटिकेलफ्रा फेसबुकनि पेज खुलिना लादों गावबागाव भिडिअ आपल'ड खालामदों अब्ला नों मा बुंगोन आरो बेवहाय जोंनि इन्टारभिउनि गोनांथि गैखायानो स' आरो बिनि गेजेरावहाय नोंथांमोननि बाथ्राखौ आं बुंनानै होनो हागौमोन बेवहायबो नोंथांमोना दाख्लै आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों आरो आं वान साइड बेवहाय खुनु बाथ्रा बुंनो थाङा फुरा दा लाइभ दङ फुरा आं डाइरेक्टलि बुंगोन बेयाव वान साइड खुनु बाथ्रा गैया मोनफ्रोमबो साइडथिंबो आं नायगोन बैसिन बायदि मोनफा पेज खुलिबाय हारिनि नामाव खुलिबाय बाट वान साइड बुंग्रा आं नङा बयजोंबो समानै रायजो राजाफोरखौ नोजोर नायनो थाखायसो बे बड'लेण्ड मिसन सोदोब दा बेयाव सापर्ट खालामगोन नोंसोर रायजो राजाफोर आरो बेयावहाय नोंथांमोननि भिडिअखौ आं आपल'ड खालामना होदों बिकज सोरबा लिडारफ्रा सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा नोंथांमोननि सायाव इनकुइरि खालामदों इन्सपेक्सन
ओमफ्राय बिथांमोना नोंसोरखौ एनालाइज खालामना नोंथांमोनखौ मदद खालामनो हाथों बाट बिथांमोना नोजोर होआखै बेयाव आंनि फल नङा बिथांमोना गोबां बिजि देखायो बाट आंनिथ' फल नङाना बिथांमोना मालायबा बिराद बिजि देखायदों मा खामानिबा मावदों इसेबां बिदि जुदि बिजि देखायनानैबो जुदि जौगानो हायाखैब्ला बेनो आंनि फल नङाना आंनिथ' दाय नङाना बियो एसेबांखिनि बिजि देखायबाय थायो बिजि देखायनायनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेराव माखासे जेसेबांखिनि जौगानाय बिदि बाब 24 आवार्स जुदि बिजि जायोब्ला एसेबांखिनि जौगानांगौ जाय दंमोन बेयाव जुदि जौगायाखैब्ला इट्स नट माय फल्ट नोंथांमोननि भिडिअखौ आं आपल'ड खालामना होदों आरो नोंथांमोनखौ इनकुइरि खालामाखै बिथांमोना माखासे इनकुइरि खालामग्रा मानसि लानो हायो नंगौ येस कल खालामनानै इनकुइरि सोरना मा जादों बिथांमोना हायार खालामनो हायो बाट बिथांमोना गासिबो हायार खालामाखै लायाखै हेल्पलाइन नाम्बारथाय माने बेवहाय माने गैया अब्ला बेवहाय आंनि फल नङा ना बे आंनि फल नङा लोगोफोर प्लिज बुजिबानो जाबाय आं बेवहाय लाइभ फैदों बिकज आं बेयाव इडिट खालामनो सानाखै बाथ्राफोरखौ डाइरेक्टलि लाइभआव नोंसोरजों फेस टु फेस आं बाथ्रा बुंनो सानदों जुदि नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्राखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनो हागोन गोबां मानसिफ्रा कमेन्ट होदों गुड मर्निं ब्रादार राइट थेंक यू सो माच आं नोंथांमोननि बाथ्रा बुंनायखौ गोजोननाय मोनबाय नोंथांमोना सापर्ट थायोब्ला सानसे समाव जों बेवहाय आंथ' ओरैबो जाया नङा होमबा गेजेरथिंजाय दे गेजेरथिंजाय आं ओरैबो नङा ओरैबो नङा गेजेराव नोंथांमोननि जाय बाथ्रा बुंनो होनाय जाय बेयाव करापसना नुदों जायफोर मानसिफ्रा हेल्प नांगौ बे जायगायाव नुनानैबो हेल्प होआखै नङा होमबा बिथांमोनखौ आं बुंनो हानाय नोंथांमोननि थाखायनो अके बेयावहाय आङो माने गोबां नोजोर होनानै गाव बे टाइमखौ आङो होदों नोंथांमोननो रायजो राजाफोरनो आरो आं बे टाइमखौ होबाय थागोन बाट आं बेयाव डाइरेक्टलि बुंखायो आंनि स्टेटासा एसेबां गोजौ नङा नोंथांमोना जाय सानदों जे भिडिअ हरबाय लोगो लोगो नोंथांमोना मदद मोनसिगोन बे नङा लोगोफोर प्लिज बे नंखाया आरो बे जानोबो हाखाया बिकज आंनाव इसेबां गोहो गैया आं जास्ट सासे इउटुबार आं सासे जार्नालिस्ट सिस्टेम बायदि अके आंनो थाइसे एसे फिसा फिनलु बिजनेसमेन बेखौ हमनो हागोन आरो ना बेखौ बाथ्राखौ बुंनो हागोन फिसा फिनलु बिजनेसमेन बाट बिनि गेजेराव आं सासे ससियेल वर्कार जार्नालिस्ट बायदि आरो बिनि गेजेराव सासे इउटुबार अके स' बिनि गेजेरावहाय नोंथांमोना इसेबां गिदिर एक्सपेक्टखौनो खालामनो हाया जे ओरैबायदि एप्रुभ खालामनो हागोन ओरैबायदि नोंथांमोना आंनो भिडिअ हरबाय बाट बिनि गेजेराव लोगो लोगोनो खारदाव लिडारफ्रा मदद होगोन बे बाथ्रा नङा स' बे खेत्रआव आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननो क्लियार होबाय कि आं बेवहाय खुनु इसेबां गिदिर लेभेलनि नङा कट गानबाय टाइ गानबाय नैबे माने नैबे टाइ गानबाय बे ब्लेजार गानबाय बिराद गिदिर मानसि ओरैबायदि माबा मोनसे जाबाय न' बे बाथ्रा नङा सैथो नङा बियो बे जाबाय डिसिप्लिननि थाखाय नोंथांमोना जाहाथे डिसिप्लिन नुदों नोंथांमोना सासे मोजां एसे माने हेन्डसेम सिस्टेम जायखौ नोंथांमोना हमनो हायो डिसिप्लिन साफा क्लिन नङा होमबा स' बेनि थाखाय बेखौ डिसिप्लिननि थाखाय बेखौ गाननाय जायो मिथिबाय स' बे नङा बेखौ गानबानोखि ओरैबायदि मिथिबाय स' थेंक इउ सो माच गाइस बाय खुलुमनाय थाबाय जै बर' हारिनि जै आंनि सिटुएसनखौ बुजि नोंथांमोना मिथिबायना आं नोंथांमोननि भिडिअ हरनायखौ जुदि इम्परटेन्टबा आं बेखौ आपल'ड खालामखागोन आरो बिनि गेजेराव आंहा बेवहाय जोंनि पलिटिकेल लिडारफोरनि बाथ्रासो बिथांमोना मदद खालामा थेंक इउ सो माच खुलुमबाय